बिक्रम दैमारिया सासे मोख्रासो। दैमारिया हिनजाव दंना गैया? दिनै सासे आइजोखौ बेफोरबायदि गोदोना गोबानो। दानि ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय बिक्रम दैमारिनि बागै जों बुंनो सानदों। मानो होनबा बिक्रम दैमारिया सासे आइजो माहारिखौ गावनि गोदोनायाव गोबानानै लादों। खेनसे नङा खेननै बियो गोबानानै लादों। जों बेबायदिखौ जों आइजो माहारिया एसेबो मोजां मोनाखै आरो जों आइजो माहारिखौ बे अखनमान होदों। मानो होनबा आइजो माहारिया दिनै जों लामा सामा हान्थिनो हानाय नङा। बिक्रमनि बेफोरबायदि आखल गियानखौ नुयोबा आइजो माहारिखौ सारा हौवाफ्रानो सासे नङा सानै बेफोरबायदि आइजो माहारिखौ गोबानो चान्स लागोन। जों बेफोरबायदिखौ मोजां मोना। बियो गुन्दागिरि बा गुन्दानि आखलसो जादों। बियो सासे मोख्रासो। बेफोरबायदि हुदा बा आखलखौ बिक्रम दैमारिया गारनांगौ आरो आइजो माहारिखौ बेफोरबायदि अखमान होनो मोननाय नङा। सासे आइजो माहारिया जों ससियेल मिडियायाव नुदों बियो लाजिनायजों ओरैबायदि गंनानै थास्रिदोंना बिक्रम दैमारिया बेफोरबायदि बेबहारखौ खालामनाङामोन। दिनै बिक्रम दैमारिया हिनजाव दंना गैया? दिनै सासे आइजोखौ बेफोरबायदि गोदोना गोबानो। दिनै हाजासे गावनि हिनजावखौ गोबानानै ला। मानो सासे आइजो सासे हिनजाव मानसिखौनो ओरै गोबालाबाय बियो। मान सनमान गैया बेहा। गावहा बिसि फिसा दंना गैया जाखो ना बेहानो फिसाय गैया जाखो। बेहाथ' जेनेबा सोरनिबा सासे हिनजाव बिसिसो बियो, सोरनिबा बिमा सोरनिबा बिहामजो। जेनेबा हिनजाव मानसिखौ सनमान होनांगौ, खुलुमनानै हो, हेन्डसेक लानानै हो। ओरै गोबालाबायखो। आंखौ बेफोरबायदि गोबालाबायनायमोनबाथ' ना आइ मा गुन्दाबा दा मा आखल जाखो बेलाय मानसिफोरनि सिगाङावलाय गुन्दा जाखो ना माखो साननानैसो थाव होफ्लांगौमोन आङो। जोंहा बिक्रम दैमारि बिथांखौ BPF निखौ UPPL नि माखासे नेताफोरा आइजोफोरा बिराद गाज्रि बानसावदों। नंखाय सासे हिनजावखौ बेफोरबायदि अननायजों गोबानायाबो दाय जायो आरोना। खोनानो मोन्दों जाय बैबायदि ओरै सोबालाय होनग्रा हिनजाव बियो सासे EM नि फिसालाजों रं नाम्बार जानायनि सोबा जादों होननानैसो खबर मोन्दों। बे अबेबा भिडिअनि कमेन्टफोराव नायलाय सासे EM नि फिसालाजों सोबा जाग्रा लासिं सिं गावनि दायखौ नुवाखै मालायनि दायखौसो नुदों। एसेथ' लाजिनो सोलोंदो। बेसेबांबा थाखा मोनदों खोमा एसे, बेनिखायनो बिदि बखिलाबायदों बियो। नायजाया ओरै सोबालाय सोबानांगौ गावखौनो। मानो होनना बुङोब्ला नङै बाङैखौ बानसावग्राखौ मा होनो। आंथ' गुन्दासो नंफ्लांगौमोन ना मा होनदोंमोनलाय मादैया। लासिंसिं गावहा सासे EM नि फिसालाजों सोबा जानानै लाजिया नामा बे? कमेन्टखौ नाय लोगोफोर, अबेबा भिडिअफोराव नाय अब्ला नुगोन। आरो बै सानै आइजो मा महरै बिदि भिडिअ बानायखो साबद्रायथारदों आरोना बेबायदि भिडिअ बानायनो बिसिनो। बे दायावनो दाय। नुवाखै जोंहा अबेबा भिडिअफोराव ओरै गोबालाया दंना गैया? नाय मोजाङै बाजैमोन फायखारिफोर।